बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो दा बेखौ अलरेडि केस होबाय नैबे मानसिया बेखौ केस होबाय आरोना खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय स्वागतम जनालो हकलुके ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन मोननै आपडेट लानानै फैदो जितु आसामिस मोनसे ओमफ्राय बर' मोनसे मिया अलरेडि होखानाय भिडिअआ माने गोबाङा बुंदोंमोन आरोना फुल डिटेल्स होनांगौ माने गोलाव भिडिअ नांगौ होनदों आं ससेल' होदोंमोन दा गोलाव भिडिअखौ होनो थांगासिनो नोंथांमोना नायबाय था बेनिफ्राय करिश्मा नाथ गासिबो सिनायखायो जानांगौ आसामिस माने बिदि नाम नाग्रा नाम गायनाय आरोना बिथाङा जोबोद फेमास दा बिथाङा पुलिस केस होगोन सासे मानसिखौ माने बिनि फेक एकाउन्ट खुलिनानै बेबायदिनो गाज्रि फट' शेयार खालामनायनि थाखाय पुलिस केस होबाय आरोना मुस्लिम मानसि दै माने बेखौ फेक एकाउन्ट खुलिनानै गाज्रि फट' शेयार खालामदोंमोन दा नोंथांमोना बे क्लिपखौ नुगोन बिनि सिगां नैबे बर'नि जोंहा आदै मादैनि माने क्लिपखौ नायग्रोना ला माने गथ' साब्रै गोनां माने बेबायदि थानाबो माने हिन्जाव अलरेडि थाखानानैबो माने गुबुन हाबा खालामनानै रुमाव बेबायदिनो हमजादोंखि आरोना दा नायलांदो नोंथांमोना नैबे भिडिअखौ आङो होलांगासिनो क्लिपखौ नायलांदो बिदिनो दै जाखायो हिनजावनावबो थाबोयो लाजियाबो आइ बाबु दाना गारहाय साखौहाय बाराखौबा हाथुरा दंबायो देथारनांगोन लाबो हाथुराया लाबो फिसा फिसौ थाखानानै लाजियाबो ओमफ्रायहाय बिजामादै मोनबाय फिसौ मोनबाय ओमफ्राय बेबायदि समाव बिजान समाव बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो लाजिबाल एसे लाजिबा जायो मोजां लाजियासै सानफ्रामबो हिनजावनाव जौ लोङै थायो जौ गोजा बे फिसाया बांगाल हौवाजों ज' जानायनो सा दं बेहा साय गारनाय सायखौ गारदों बियो हनै बरा गारि लांदां भारानियो आसोमा हौवाजों लेनदेन दंबायनो दुनियानि मानसि खोमाया आलौजोबबाय आंनो फन हरनाया हिनजावा मोजां नङा होननानै 50,000 फैसा खालामनांबाय दाखालि मिथिं खालायबाय जोंनि बिसाराव दङ ना दा हमजादों माने फिसा साब्रैनि बिफानो ओमफ्राय हिनजाव गदाय लानानै रुम थाफैदोंमोन बिमा फिसाल'सै बिसिनि माबा लेनदेना आरो बिमाजों फिसाजोंल'सै माने गामिनि मानसियाबो दाखालि बुंखानाय हिनजावा सोर बबाव लाङो लांनानै हिनजावा माथो न'खरनि प्रब्लेम दं मा दं होनदों प्रब्लेम गैया आंहा बिसिबां सरानि न'खरमोन बिसिनाथ' गारि मिथिगौ आंथ' आराय बोसोर जाबाय होननानै लादों बियो थिखा जादों आराय बोसोर ओमफ्राय दाखालि मोदोमाव फिसा दं 4 मास मा थगायदों बे गैया लाफ्लादों 3 जायाखै आं दिनै बेखौ दिबस हाबा बे मारै हाबा मोननांगौ आजिनि थिथाना सेकेन्ड मेरिट हाबा मोना आनथिलास नों थैयागौ मानि मोना ओमफ्राय बे धुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों बे धुब्रिनि हाबाया अनलाइनजों खालायनाया नैबे मादैया गिबिमोन आरो ओमफ्राय नैबे दा गदाय लानानै रुम थाफैदों जोंखौ सिनायाखिसै नामा नोंलाय हिनजावखौ खारदों दानो खालामनांगौ ज' थानो मोना दिनै आंनि फिसाखौसो हाबा खालामदों बियो माजों जागोन आंनि फिसाया नों गालाङोबा जावैसो बिदि नङा बे मालायनि न'आव नोंसोर बेबायदि खालामनो मोना थाब ओंखारलाङाबा जावैसोआबा लागा मोनगोन गामिनि मानसि रायजोफ्राथ' सेंग्राफ्रा फैजोबसिगोन माबा मोनसे जाला नमस्कार मैं श्री करिश्मा नाथ आपने गमे पाइছিলে যে মোৰ নামৰ এটা ফেক একাউণ্ট এটা ইউজ কৰি বহুত দিনৰ পৰাই মোৰ অপপ্ৰচাৰ চলাই আছিল আৰু আজি এসপি স্যার মহোদয় এডিজিপি স্যার মহোদয় আৰু আমাৰ সিপাজাৰ আৰক্ষী ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়া মহোদয় ক্ৰাইম সেলৰ সকলো ব্যক্তিৰ সহায়ত আমি
সেই অপপ্ৰচাৰ চলোৱা ব্যক্তিজনক ধৰিবলৈ সক্ষম হ'লো আৰু ইতিমধ্যে আমি থানালৈ গ'লো গোটেইখিনি আমি আলোচনা কৰিলো আৰু হেতু কি হয় পিছত মই আপোনালোকক ফটো সহকাৰে কালি আপোনালোকক মই ভিডিঅ' শ্বেয়াৰ কৰিম আপোনালোকে চাব আৰু সকলোৱে আশা কৰোঁ ষ্ট্ৰং হওক কাৰণ আজি মোৰ লগত এনেকুৱা কৰিছে কালি হয়তো আপোনালোকৰ লগত এনেকুৱা কৰিব পাৰে গতিকে বহুত বহুত ধন্যবাদ তেওঁলোকে যে ইমান সোনকালে গ্ৰেপ্তাৰ কৰি দিলে আশা কৰোঁ কোনেও যাতে এনেকুৱা কাম আৰু ভৱিষ্যতে নকৰে दा बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन माने नोंथांमोना गासिबो नुखाबाय आं एखेलगे नायनाय जाबाय दा भिडिअ आसामिसखौबो ओमफ्राय बर'खौबो एखेलगे नायनाय जाबाय मानोना भिडिअआ जोबोद गोलाव जागोन बेनिखायनो एखेलगे होखाबाय आङो दा नोंथांमोना मिथिखाबाय करिश्मा नाथआ माने फेक एकाउन्ट खुलिनायखौ केस होबाय आरोना ओमफ्राय बर'निया मा बुंबावनो आङो जेबो बुंला आरोना माने हिन्जाव थाखानाय हौवा थाखानाय गथ' थाखानाय अलरेडि बेखौ माने हमदों आरोना दा हिन्जावा बेखौ हिन्जाव जानो गोनांखौ माने रुमाव लानानै बेबायदिनो जाथायखौ नोंथांमोननो ए टु जेड खिथाजोबला आङो नोंथांमोना नुखाबाय माने गोबां जोङो गथ' गथाय थानाबो हौवा एबा हिन्जावा गोबां लेथ्रा खामानि मावनो थांगासिनो आरोना बेबायदि दा माला सोलायगोन जोंनि बर' समाजाव दा बेखौ बुंनो हाला दा नोंथांमोनानो मिथिखायो जोंनि गासै लाइमोनफोराबो बेबायदिनो जाबोगासिनो गोदोरफोरखौ नायनानै उन्दैफोराबो सोलोंगासिनो दा बेफोरखौ लानानैनो आरो जोंनि गोबां बर'फोरा माने नांलाय खमलायबो जायो माने नांलाय खमलाय बोरै जायो होनोबा माने बिसोरो अलरेडि हौवा हिन्जाव थाखानानै संसारा मोनजाखाबाय दा बेयावबो आरो गुबुन नागिरो आरोना हिन्जावफोराबो जे बे हौवाखौ मा मेगनजों फसायो आरोना माने बिना अलरेडि हिन्जाव दंखायो दा बिजोंनो मानो थानो नागिरखो मोजां सेंग्रा नागिरना ला मोजां माबाना ला दा बेबायदि जायो लाइफआव बिसोरनि संसारखौसो माने बेले बेजे खालामनो फैनाय रखम जायो दा बैफोर हौवायाबो बुजिनांगौमोन आंनि हिन्जाव दोङो गथ' दोङो आं गुबुनखौ लाबा संसाराव बोरै जानो बेफोरबायदि साननांगौमोन आरोना दा जोंहा साननाया आलदा जालांबाय बेलेग जालांबाय माने बुजिनायाबो एसे खम जालांबाय जोंनि बर' समाजनि हारिनि मानसिफोरा थिग बेबायदि जायो आङो दा बेलेगनि पार्सनेलि लाइफखौ आङो बेलेग बाथ्राबो बुङा माने गोबां मानसिया गाज्रि मोननो हागौ माने बेलेग पार्सनेलनि खोथा थायो नालाय लाइफआव माने गासैनिबो साननाय एबा गासैनिबो दिना समान जाया बेनिखायनो आङो बारा बुङा आरोना बेयाव गोबां बाथ्रा थायो दा बुंनो गोनांबो जायो गोबां बाथ्रायाव माने बाथ्रा ओंखारलाङो आरोना माने बेफोरबायदि नुयोबा जोंनि गोबां मानसिफोरानो माने बेफोरो ससियेल मिडियायाव शेयार जाखाबाय थायो फेसबुकनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों माने गोबाङा शेयार खालामबाय थाखायो माने बेफोरबायदि जानाङाथों होननानै दा गथ' गथायखौ अननाय गैया गावनि हिन्जावखौ अननाय गैया बेफोरबायदि हौवाया माने आदैया लानो टाइम गैयामोन आरोना माने दा बिसोरो गोबां साननो गोनां बाथ्रामोन देरखानाय लावखानाय गथ'फोर थानाबो जुदि बेफोरबायदि खालामोबा साब्रै गथ'नि माबा होननानै दा खोथाया गोबां बोरैबा जायो बेनिखायनो बुंला आरोना आङो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदोंबासो बुजि मोनबाय नायाखैबा माबाय आरोना दा करिश्मा नाथआ माने सोरबा सोरबा सिनाय जानांगौ बेखौ गोबां बर'आ सिनायनाय नङा आसामिसआ सिनायगोन मानोना बियो नाम नाग्रा गायनाय आरोना करिश्मा नाथ गोबां फेमास बिनि बागैबो आङो जेबो बुंला माने जोंनि बर'आ मोनथिखाया जानांगौ सिनाया जानांगौ गोबाङा आसामिस नायबासो सिनाय मोनगोन बिथांनि फेक एकाउन्ट खुलिदोंमोन आरोना बियो फेसबुकआव खुलिनानै माने नगावनि ना मानिमोन नगावनि सासे मुस्लिमा बिनि गाज्रि फट' शेयार खालामदों आरोना फेसबुकआव माने गोबां गाज्रि खालामनानै माने फेसबुकआव शेयार खालामना होदो दा बेखौ अलरेडि केस होबाय नैबे मानसिया बेखौ केस होबाय आरोना मुस्लिम बियो माने गोबां मानसि ओरै थायो फेक एकाउन्ट खुलियो जोंनि बर' समाजावबो गोबां बेबायदि जाबोबाय माने गुबुननि फट'खौ फेक एकाउन्ट खुलिगोन खुलिनानै फेसबुक इन्सटाग्राम इउटुब बेबायदिनो होलाबाय थायो ओमफ्रायो मोजां होबाथ' मोजां फेक एकाउन्ट खुलिबा मोजां होबा मोजां सन्मानाव थांगोन नाथाय बेफोरबायदि गाज्रि खालामनानै सोरनि मान सन्मान थांगोन बै मानसिनि मान सन्मान थांगोन बेनिखायनो फेक एकाउन्ट खुलिनाया मोजां नङा लोगोफोर गुबुननि लाइफखौ बिराद बरबाद खालामो थिग बेबायदि जायो आरोना जोंनि बर'आवबो बेबायदि जादों बेनिखायसो आं बे आपडेटखौ लानानै फैदों आरोना दा बेनोसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ स' माच